खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मोनसे नखरनिनो सानै बिदा फंबाया ग्रेड 1 नि फरेस्टार साख्रि मोननो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय 2 नं सैबारि गामिनि नखरसेनिनो जावजा बिदा फंबाय बिबुंसा बर' आरो बिबारसा बर' बिथांमोनहा सानैबो मैयानि फोसावनाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिजाल्टआव फरेस्टार ग्रेड 1 आव उथ्रिसार जानो हानानै नखरनि आरो बर' हारिनि थाखाय रंजाथाव रादाब लाबोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोन सानै बिदा फंबायनि जोनोमगिरि बिफानि मुङा गणेशलाल बर' आरो बिमानि मुङा बानेश्वरी बर' होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं सुदान हादराव मोन्नैबो हादोर थानाय हानजानि गुलि गावलायनाय जाथायाव खमैबो 100 जन सुबुंफोरा जिउ गारनांदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला दासिमाव सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ गोमानाय अनजिमाया 481 जन जाहैबाय आरो जखम जानाय सुबुंफोरनि अनजिमाया 2560 जाहैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि जेन आब्दुल फाताह बुरहाननि दैदेननाय मिलिटारि हानजा आरो जेन मोहाम्मेद हामदान दागालोनि दैदेननाय पेरामिलिटारि हानजानि गेजेराव बे गुलि गावलायनाय जाथाया सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मणिपुरनि गिबि मन्थ्रिया मैया मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ बाख्नायदों। खौरां मोननाय बादिब्ला मणिपुरनि हादरसा नाङै दावराव दावसि जानाय थासारिया मोजां थासारि जाफिननायनि लामायाव फैनायलाय मणिपुरनि गिबि मन्थ्रि Nbnn सिंहआ भारतनि मिरुनि नखर मन्थ्रि मानाव गेदेर अमित शाह बिथांखौ बाख्नायदों आरो साबायखर बावदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मणिपुराव जानाय बे गिलु-बालु दावराव थासारिखौ मोजां थासारि खालामफिननो थाखाय थांनाय बुधबारनिफ्राय कारफिउ आयेनखौ फोसावनायनि उनाव मैया समबारखालि फुंनि 5:50 निफ्राय बेलासिनि 5:50 सिम कारफिउ आयेनखौ नांगौ मुवाफोरखौ बायनानै लानो थाखाय बोखारथ'नाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं खारखोमानाय IAS अफिसारखौ हमनो मोनबाय। खौरां मोननाय बादिब्ला बावैसो स्कार एबा स्टेट काउन्सिल अफ इडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं आफादनि रां जाख्ल'नानै बिजामादैखौ लोगोसे लानानै खारखोमालांनाय सेवाली देवी शर्माखौ मैया राजस्थाननिफ्राय हमनो मोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांजों लोगोसे बिजामादैखौबो हमनो मोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिथां IAS अफिसार सेवाली देवी शर्माया स्कारनि एग्जिकिउटिभ काम डाइरेक्टरनि बिबानाव थानाय सासे अफिसारमोन आरो बियो स्कारनि फारनिफ्राय 105 कौटि रां लानानै खारखोमालांदोंमोन। नाथाय मैया आसामनि चिफ मिनिस्टार भिजिलेन्स सेलआ राजस्थाननिफ्राय हमनो मोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।